संजे साक्से संगे सगरो दे संगरो न तंगनाय इनि तो 12 घन्टा से बन दाउ जागो 12 घन्टा नि परे संना खा कारो एक सप्ताह पन संगा सबै तंगनाय नै नि सिनि बुरै बदल संजो तन वान सुगलाय संतिनो र फुंगो 6 दान सिमिनो संगरो साया नंग याखलाय संगरो जतन आसुगलाय जतन वातैनो वातै हिया सातं हिया काय संजो तन र मानजगलाय संतिनो र जतन आसा खायनो संग आसुगलाय तंगलाय जतन पालखे मिललाय सिनो र ताबुक सुजरते संग काम कनो माने रोड ब्लॉक खाले तंगलाय सिनो र 24 राम सिनो गार खपन सिनो पडोबिल हाइये रामरु तो संग आसुगलाय र रोड ब्लॉक खाय तंगलाय दिन नरनि जे मान थाइतो ग्रेडर टिप्रालेन किन्तु ग्रेडर टिप्रालेन नि बिसिंगो ताय आरो गोबांमा इशु दंगो जे डिमान्ड जे कन्स्टिट्यूशन दंगो कायसा एबारे रोमान स्क्रिप्ट एबारे नि निताय आरो दंगो इंटरलोकेटर ताय आरो दंगो मुर पावर आबो हायरा गोबांमा डिमान्ड खायजा दंगो कायबसक डिमान्डति आबो इशु खायजाक जे कायसा तो मेन इशु तो ग्रेडर टिप्रालेन सिनि कायसा इशु दंगो जों जे सानमानि तो जों तो फारजा तो जों मानानि न हनै जों आसा खाय दंगो फारजा तो बर माने तो सिनि जे जों जे सानमानि सिनि ग्रेडर टिप्रालेन के जों मानानि हनै जों तिनो मखाय गासलाय दंगो जतन जों खाथन लायो पाल खायो ग्रा खाय जों जे माइना साक जों मखाय गाय आसु दंना हनै जों तिनो अर आसुलायनो सा दंलायनै 12 घन्टा न सिनि जे आसा साक्सेस संगे सजरते दिनि जरि 12 घन्टा ओ जों आसा साक्सेस खायमिया सिनि जे मानथाय सप्ताहनि जों आसक्सा जे 2-3 ता डिमान्ड न सानै दं माने गायसापन जों माइना साक जरत माइना हंगा जों अर तिनि जों दरखाना का एक सप्ताह पन दंलायनाय जाय नों जों जतन मखाय गेन दंलायनो नोंनि सिनि मुंगा आं गायतो खय पलिटिकल डिस्ट्रिक्ट अर्गानाइजिं सेक्रेटारि सुतबा देव